रायजो राजा नोंथांमोन उदालगुरि एसटि समष्टि एसटि कनस्टिटुएन्सि थारमाने बियो एकदम जेनुइन आरो अरिजिनेल एसटि माने ट्राइबेल बर'फोरनि समष्टि रायजो राजा नोंथांमोन बियो उदालगुरिया एकदम जेनुइन आरो दा बे उदालगुरि समष्टिखौ उदालगुरि जिल्लाखौ एरियाखौ ओनसोलखौ एकदम स्पिडि जौगाहोनांगौब्ला बेयाव इनस्टिटिउसननिफ्राय लानानै गोबां लामा दालां बायदि बायदि माने गोबां माने इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनोब्ला रायजो राजा नोंथांमोना जाय गोदान बिजाथि बे बिजाथिखौ नोंथांमोना सायख'नांगोन। स्पिड जौगानांगौब्ला नोंथांमोना सासे मानसिनोनो मोननै बिबान होब्ला बेयो माब्लाबा नोंथांमोननि साननाया जाफुंनाय नङा। मानोना सासे बिजाथिनोनो मोननै जुदि बिबान होयो मोननै जुदि पावार होयो नोंथांमोननि साननाया माब्लाबा जाफुंनाय नङा। मानोना सासे मानसियानो सासे बिजाथियानो काउन्सिलनि जुदि डिपुटि चिफ जायोबा आरो जुदि बेनो बिधान सभायाव जुदि एमएलए जायोब्ला बियो बबे मोनसे खामानिखौ मावजेनगोन रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो सासे मानसिनि थाखाय माने इम्पसिबल माने एकदम जाथावथारा। बेनिखायनो रायजो राजाफ्रा नोंथांनि एरिया ओनसोल समष्टिखौ एकदम स्पिडै जुदि जौगाहोनांगौब्ला इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट ना बायदि इनस्टिटिउसनफोर जुदि नोंथांमोननो नांगौब्ला नोंथांमोना सासे गोदान बिजाथि सायख'नांगोन। बेनो जादों नोंथांमोननि जि अनजालु बर' हारिनि थाखाय बर' हारिनि थांनाय थैनाय राव हारिमु थुनलाइ सिनायथि आरो जौगानाय थामोनथानि थाखाय 26-27 बोसोर हारिनि थाखाय नांबोनाय मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा नोंथांमोननि सेराव नोंथांमोननि थाखाय बिजाथि हिसाबै गसंदों। बिराद लाखि आरो खाफाल गोनां रायजो राजा नोंथांमोना। थ' नोंथांमोना बिथांखौ ट्रेक्टरनि सावगारियाव देरहाहोनायानो नोंथांमोननि एकदम प्रायरिटि आरो गिबिसिन खामानि रायजो राजा नोंथांमोन। थ' बेयाव जोङो माखासे जोङो बेखौ बेयाव नायबिजिरनोसै जोङो एनालाइसिस खालामसै। माखासे जोंनि गेजेराव मासे एनालाइटिक्स माने बिजिरनाय होननाय बुस्थुआ जोंनि गेजेराव थायाब्ला माने रिसर्स होननाय बुस्थुआ जोंनि गेजेराव गैयाब्ला जोङो माने गोरोन्थि खालामबाय थायो रायजो राजा नोंथांमोन। जाहाथे नोंथांमोना बे गोरोन्थिखौ खालामा। थ' बेयाव जोङो नोंथांमोननि बेयाव हिन्दु मुस्लिम आरो ख्रिस्टियान माने मोनथाम बाहागोआव दं रायजो राजा नोंथांमोन। ख्रिस्टियानफोरा 13% सामथिं, बेनिफ्राय जा मुस्लिमफोरा 12% सामथिं आरो हिन्दुफोरा 73%। माने हिन्दु डमिनेसन माने हिन्दु डमिनेटेड एरिया माने बर'फ्रानो बांसिन दं रायजो राजा नोंथांमोन। थ' माने जोङो आरामाव माने गोरलैयै माने ओरैबायदि गोरलैयै माने जोङो मानाव गेदेर दिपेन बर' सारखौ एमएलए खालामनो हायो रायजो राजा नोंथांमोन। मानोना हिन्दु डमिनेटेड एरिया माने बर'निनो जायगा नालाय बर'आ आरामाव माने देरहाहोनो हायो आरो। दा बेयाव रायजो राजा नोंथांमोन बेयाव जोङो हिन्दु मुस्लिम जोङो माने बेयाव फारागखौ जोङो लाबोनो सानाखै। मानोना जि नुहुरदों जि सिटुएसन नोंथांमोननि जायगायाव माने मेन खोथाया माने सासे मानसिनो मोननै पावारखौ रायजो राजाफ्रा लुबैखायाखै। आरो आंनि जिथु टपिक बे टपिकआबो बेनो सासे मानसिया मोननै पावार लानाया मालाबा बियो गनायजाथावना जानाय नङा आरो रायजो राजाफोरनि थाखाय सुबिदा गोनां जानाय नङा। आरो जाय बेक्तिया 20 बोसोर 30 बोसोर EM जालाय एमएलए जालाय मिनिस्टार जालाय जाबोबाय, नाथाय दा गोदान बिजाथिखौ सायख'नांगौआ नोंथांमोननि आखायाव दं रायजो राजाफोरनि आखायाव। नाथाय जाय मानाव गेदेर जा रिहन दैमारि सार बिथाङाबो दिनै जिरायनो नाजायाखै, जिरायनो सानाखै। नाथाय रायजो राजा नोंथांमोना बिथांखौ जिरायहोनांगोन आरो। माने बिथाङा गोसो जाब्लानो एमएलए जागोन, गोसो जाब्लानो EM जागोन जानो हाया। नोंथांमोननि
भट मोनाब्ला बिथाङा जानो हाया। बेनिखायनो बिथाङा जिरायनो गोसो गैयाब्ला जिरायनो गोसो जायाखै आरो बिथांखौ नोंथांमोनासो जिरायहोनांगोन रायजो राजा नोंथांमोन। दा मेन खोथाया बियो माखासे हिंसायारि जाथाय उदालगुरियाव जानायखौ खोनादों। जाहाथे बेबायदि हिंसा राजखान्थियाव जुदि हिंसा खालायोब्ला रायजोनि ओनसोलनि जौगानायनि मा खामानि मावगोन ना, गोरिब दुखियाफोरनि जौगानायनि मा खामानि मावगोन सासे दैदेनगिरिया, सासे लिडारा ना। थ' माने बे हिंसायारि जाथाया माने बे राजखान्थियाव गनायजाथावना नङा, बेखौ रायजो राजाफ्रा रावबो गनाया। थ' दा बिथाङा मोनथिदों जानांगौ, रोखा जाबाय, बिथाङाबो स्पस्ट जाबाय, मानाव गेदेर रिहन दैमारि साराबो स्पस्ट जाबाय जानांगौ, मानोना जेननो थांगासिनो दं बेखौ स्पस्ट जाबाय। जायनि जाहोनाव बिथाङा दुम दाखाल खालामनानै सिगि सग' खालामनानै देरहानो हागोन नामा बेखौ नाजादों। नाथाय बिदिजों रायजो राजानि भटखौ सोरबा बेक्तिया सोरबा लिडारा माने आदाय खालामनो हाया, एचिभमेन्ट खालामनो हाया, बियो माने रं डाइरेक्सन जायो। थ' जाहाथे नैबे बिसायख'थिया मोजाङै बारलाङो, रंजा गोसो खुसि बारलाङो, जाहाथे माने बैसागो बोथोरबो सफैबाय नालाय, बैसागोनिबो रंजानाय, जोंनि गोसोफ्रा माने बैसागोखा, थिग माने बिसायख'थियाबो जाहाथे मोजाङै बारलांगोन बेखौ आङो आसा फारिबाय आरो इसोरनि सेराव आर'ज गाबबाय रायजो राजा नोंथां। थ' रायजो राजा नोंथांमोननिसिम माने मोनसे मिथिहोनाय, मानोना जिथुनाखि जोंनि बिटिसि काउन्सिला मोनसे बियो फिसा काउन्सिल माने भारतनि कनस्टिटिउसननि सिङाव 6 डिलनि सिङाव बियो मोनसे फिसा काउन्सिल, माने फिसा माने खुंथाइ, मिनि खुंथाइ रायजो राजा नोंथांमोन। दा बे फिसा खुंथाइजों जोंनि जिथुनाखि 40टा जिथुनाखि डिपार्टमेन्ट, माने जोंनि बर' हारिनि माखासे जौगानाय, बे जौगानाया माने स्पिड जाया, माने बे जौगानाया माने जोंनि साननाय बायदि जाया रायजो राजा नोंथांमोन। मानोना नोंथांमोना मिथियो 700 कौटि 800 कौटिल' माने बोसोराव फैयो होननानै जों मिथियो। नाथाय बेखिनि थाखाजों माने ओरैबायदि गिदिर माने जोङो 4 लाइन बानायनो हाया, माने गोलाव लामा बानायनो हाया, गोदान माने ब्रिज बानायनो हाया, बबेबा दालां बानायनो हाया, माने बेफोर थाखाजों माने बेफोर थाखाया माने एकदम ओरैबायदि जेने थेने माने काउन्सिलखौ सालायनो थाखायल' आरोना। दा जेसेबां नोंथांमोना नुदों जोंनि बे बिटिसि काउन्सिलनि सिङाव जेसेबांनो माने गिदिर इनस्टिटिउसन जादों, बेफोरो माने सेन्ट्रेल फान्ड गोजा रायजो राजा नोंथांमोना CIT नुदों, बेबो आसाम गभमेन्टनि, सेन्ट्रेल गभमेन्टनि, बड'लेण्ड इउनिभारसिटि, बड'लेण्ड इन्जिनियारिं कलेज, इउनिभारसिटि, मेडिकेल कलेज, जेसेबां नोंथांमोना नुदों बियो सब माने सेन्ट्रेलनि फान्ड, ओमफ्राय आसाम सरकारनि फान्ड, माने गिदिर फान्डफ्रा। नाथाय दिनै नैबे जिथुनाखि 700 कौटि 800 कौटि थाखाफोरा माने जोंनि बे दैदेनगिरिफ्रा माने गावसोरखौ माने मेनेज खालामनायावनो, गावसोरनि गारि मटर, गावसोरनि माने लाक्जारि, गावसोरनि स्टेन्डार्डखौ मेनटेन खालामनायावनो माने बेफोर थाखाफोरा माने गायब जाजोबो रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो ओनसोला माने डेभेलप जाया, माने मिनि जिथुनाखि अट'नमास काउन्सिल डेभेलप जानायखौ जों नुनो मोना। बिनिखायनो माने साफा बेक्तिया माने गावनि स्टेन्डार्ड, माने जिथुनाखि लाइफ स्टाइलखौ सोलायनो हायो आरो बेनिफ्राय एसे एनै माने माखासे फिसा खामानि मावनो हानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय गिदिर खामानि मावनो हानाय माने खेमथा गोहो गैया रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो जोंनि मेन टारगेटआ मा, आसाम एसेम्बलि बिधान सभा, जुदि बिधान सभाया गोबां पावारफुल रायजो राजा नोंथांमोन। आरो बिधान सभानि गेजेरजोंसो जोंनि गेजेराव माखासे माने जोङो PWD लामा, मोजां माने जोंनि इनस्टिटिउसन, मोजां फरायसालि लुनाय, बायदि लुनाय, गोबां माने अंगनबादियानो जा, गिदिर माने जिथुनाखि स्किम, बेफोरखौ माने एसेम्बलियाव थांनानै
आसाम बिधान सभा MLA नि गेजेरजोंसो आसाम सरकारनि गेजेरजोंसो बेफोरखौ जोङो मोननो हायो जायनि जाहोनाव जोङो जोंनि बिजाथिखौ जोङो मोजां बिजाथि जोङो सायख'नानै हरनो हायोब्ला मोजां जुदि MLA जों सायख'नानै हरनो हायोब्ला जिथुनाखि जेन जेट होनना बुंदों माने आथिखाल मुगानि माने जोंनि बे जिथुनाखि टेक्न'लजि जिथुनाखि इन्टारनेट आरो टेक्न'लजियाव माने ओरैबायदि माने माबा जिथुनाखि डेभेलपमेन्ट माने जाय दानि मुगानि नैबेफोरबायदि मुगानि जिथुनाखि इन्टारनेटनि नलेज गोनां माने गियान गोनां बेक्ति बिथांमोनखौ जोङो दैथायहरनो हायोब्ला MLA हिसाबै जोंनाव जौगानाया गोबां स्पिड जागोन बेखौ गोबां रायजो राजाफ्रानो हास्थायदों आरो नोंथांमोननि उदालगुरियाव गोबां सेंग्रा लाइमोन सेंग्रा सिख्ला जेन जेटनि दा माने आथिखालनि माने देरफुनाय दावगाबोनाय टेक्न'लजि इन्टारनेटआव गोबां माने माबा गोनां एक्सपिरियेन्स गोनां नङा होमबा दा बिथांमोनाबो दे गोदान बिजाथि माने गोदान MLA मानाव गेदेर दिपेन बर' सारखौ हास्थायदों आरो लुबैदों आरो बियो देरहानो थांगासिनो दं आरो देरहानाया स्पस्ट आरो रोखा जाबाय नोंथांमोननि समष्टिनिफ्राय मानाव गेदेर दिपेन बर'आ दा बेयाव गोबां पार्टि दङ आरो कंग्रेसनिफ्रायबो दङ जाहाथे जोंनि भटआ बर'नि भटआ जुदि ओरैबो जायोब्ला माने गोबां खहा जायो लस जायो जोबनायाव बेखौनो खावलायबाय मानोना जोंनि जिथुनाखि भटआ भटार्सआ बेसेन गोसा भटआ जाहाथे ओरैबो जायालासिनो मानाव गेदेर दिपेन बर'नि बर'नाव गोग्लैजोबो आरो ओरैबायदि हिस्टरि जारिमिन माने आसामाव माने ओरैबायदि माने डिफारेन्स भटआव देरहानांगौ देरहागोन देरहानाय बायदि नोंथांमोना भट होनानै जाहाथे देरहाहोयो आसा खालामो गोजोन्थों।